खननानै आङो थाथ'नोसै आरोखि ओमफ्राय सारायखौ हेलमेटखौ दायोबो खनथ'नोसै आरोखि ना ओइलै लंथं खर'लै गोसोआ गोसोनि थाखायलाय हाबाब आंनि बिखुनजो जानायफोर दङ बिसोर मोजां मोनो थां गरम नंलाय ओरैलाय नोंखौ लांनांगौ थिखोनानै नोंखौ हाखौ दै गोनां मा थांफाखो नोङो ओरैलाय गथ' बेसेबां गिदिर सिंगार नंलाय बुजा मावखो नोङो मा गिदिर सिंगार नङा नयनसै आङो ओरैलाय नों ओरैलाय नोंखौ लांनांगौ बाजाराव नोंखौ दुरुंजों खानानै हाखौ खमा दांना खुदा खनसै Volunteers बिथांमोनखौ बैसागनि साखाथियाव फैनो थाखाय खावलायो होननोबा आं गैया आरोखि मा आंखौ गोसोआ गोसोनि थाखायलाय